सनितपुर जिल्ला सिंनि थेलामारानि मनिराम रतन लेरेला कसारी गोसोखां फोथाराव जालांनाय दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानो फैनाय हुग्राजुलि पानबारि गामिनि सुबुंफोरा हरखाब जाब्रबथाय जानानै सा 14 सुबुङा जखम जादोंमोन। जखम जानाय साफ्रोमबो सुबुंखौ फाहामथाय होनायनि उनाव देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज होनाय जाबायब्लाबो बलेन बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ दासिम मालिगावनि स्वागात हस्पिटालाव फाहामथाय होबाय थानाय जादों। गोब्राब थासारिजों फाहामथाय होबाय थानाय बलेन बसुमतारीखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया खौरां लाहैनायजों लोगोसे बिथांनि फाहामथायनि थाखाय 7635865100 नम्बरनि गुगल पे एबा स्क्रिनाव होनाय स्केनाराव राङारि अनसुंथाइ होनो खावलायदों। हस्पिटालाव फैदों थांनाय 20 जानुवारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गौमा आर'ज जादोंमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो थाखाय हुग्राजुलि याबनि पानबारि गामिनि नबिन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानो फैदोंमोन आरो बेजों लोगोसे बे गारियावनो प्राय 15 जनसो दङमोन। हस्पिटालाव दंमोन, माखासेया रिलिज जाजोब्बाय। नाथाय गुवाहाटीयाव थानाय बे स्वागत हस्पिटालाव बिथाङा 20 खालारनिफ्रायनो बेयावनो एडमिट जानानै दङ। बिथाङा ICUआव दङ आरो गोबां ब्लाड गोनांथि जादों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सोरबाफोर जुदि ब्लाड डनेसन होनाय सुबुंफोर दङब्ला बेखौ होफैनो हागोन आरो जोङो कन्टेक्ट नाम्बारखौबो होगोन आरो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो खावलायहरदों। मानो होनोब्ला बिथांमोननि न'खरा गोरिब, जेथिंबो रांखावरिनि नागिरनानै दिहुननो हानाय बेबस्था गैया। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोना एसे एनै जुदि डनेसन खालामोब्ला निस्सय जोङो मोजां ट्रिटमेन्ट खालामनायाव हेफाजाब होनो हागोन होननानै जों आसा खालामदों। बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों। जा एसे हायो गासिबो डनेसन खालामनो थाखाय खावलायहरदों। गोजोन्थों, खुलुमबाय। रायकसमारी बागान नारेंखाथि बागान गारि नाम्बार बे गोलैबाय। ओइ 10 फन रागा नायदे बेखौ लाग्रासिगौलै मानसिखौ